गुड मर्निं लोगोफोर दिनैनि ब्लगा एसे बास सायावसो जागोन दे एसे दिनै बाक्सा थांनि बाक्सायाव एसे फिसा खामानि दं फिसा खामानि माने दाखालि बिदाया देरसिना स्ट्रक जादोंना हस्पिटालाव दङ बेखौनो एसे नायहैनि थ' जों बिदिब्ला फेमिलिनो थांगोन थांनाया गासैबो बिसि फिसाय ओमफ्राय गथ'खौबो एसे नायबोनायसै ओमफ्राय आं एसे थाबोगोन हजोंहायनो सानैसो थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा हाब दाना बेगमा सिगांबावब्रा अबावबा थाथ' बाक्सा थांनि एसे बोराय बुरै गासैबो दिनैबो थाबायलांगोन ससे बास स्टेन्डसिमहालागै ना माथो हा माथो फन हरबाय थाखोरा थांगासिनो माथो फैदेरा दान्दिसे थाफैथ'लाय आं सहैयाखैनो दाबो सोर लोगो दं आं सहैनाया 2टा 3टासो जाहैगोन आं मा रङिया सस्ति हस्पिटालाव सफैबाय ओमफ्राय सफैबाय बिदाया हनै नांलायगासिनो दं आंजों अयथासार दुगाथार नांलायख्रुबाय थायो बेमारियानो एसे खोथानि र' बे जाहैबाय बाजै दाखालि मिनिदोब्रा दे एसे माने हस्पिटालाव दाखालि थाफैदोंमोन आं फैनो हायाखै दिनैसो फैदों ओमफ्राय सासेयाथ' नै बेवहायखौ नुनानै मालाय गोजोन मोनलायदों बिदाया जिखियानो जादोंला सफैबाय बार खाथियावहाय ओरैबो मोनसे दङ बै बेक साइडआवहाय बेमारिफोर दं क'क्राझारनि दंमोन दाखालि गोसाबो रायज्लायनो हाया ओमफ्राय मानसियानो रिलिजआव थांनो नागिरबाय थायो दिनै लांथ'ला गाबोनफोर लांनायसै गाबोनफोर फंबायफोर फैबावगोन आरोबाव सासेबाव ओमफ्राय सोरजों मानो नों थांनो लुबैथारबाय ना मा दुगैनो मोनदों ना मोनाखै आं गाबोन थुखैनोसै आं दुगैनो मोनाखै हा दुगैनो मोनाखै नों थुखैयाखै ना बाजैया गाबोन थुखैनायसै बिदायाखौ थ' बिदिब्ला न'निखौ एसे दा बेलासियाव एसे बाहेरायाव रङियावसो दे सस्ति हस्पिटालावहाय नायलांबाय था रङियायाव मोनफैबाय ब्रिड्जआबो कमप्लिट जाहांसै ओंखाम जाहैनि एसे सिमां हटेल ना मा हटेलनो बावहाय एसे ओंखाम जाहैनि बिदाखौबो लोगो मोनखांखाबाय लोगो मोननायालाय रायज्लायबाय एसे थिगानो जानानै दङ बाजै हटेल नै गामिनि मा जायोमोनलाय सोमोन्दोआव आं नोंखौ बिदा गामिनि बिदा आंनि जोनोम जायगानि ना बावहाय आरोखि ओमफ्राय आंनि असे बिदाखौ बियो नेफैदों मैयानिफ्राय नेफैदों मैया मोनानिफ्राय ओमफ्राय दा दिनैहाय नायनोसै अयथासार रागा बाबा बेमारियानो अयथासार जेर खाथार आसरितल' मोनबाय आं बाजैयाथ' मैया मा जायाथाय होदाव जागासिनो दोनै लेंग्रा आथिं आखाइ लेंग्राब्लाबो थाबायनाब्लाबो थांगोन जाहैबाय आयु अयथासार खालै सयथिबो बाजै हटेलाव जाहैनोसै प्रमदनि जायगा नालाय बे एरियाया प्रमदनि दमा सोलियो बावहाय ना मा दा जाहैनोसै बाजै हटेलावहाय एसे मा मोनजायो समायना हटेलाव जानि दिनै जानाया मा मोनजायो आदाया ना लकेल दाउ जागोन आंनाथ' अमा नङाला सोलिया जाय हक गाबोन स्टेशन खाथियाव जाहैगोन बेमार दंब्लाबो गोजान हटेलावसो जाहैगोन जेबो खोथा गैया डिजेन अमा अनला सबाय गोसोम लायखौ
जाबाय जानाया ओंखामा खिन्थु अमा बेदरखौ आं साबजानाय मोनाखै दे सिदा सिदिखा सिदा सिदि बाथ्रा आरोखि अमा बेदरखौ साबजानाय मोनाखै मोजां मोनाखै ओरैनोलाय ओंख्रिफोर अनला ओंख्रि बर'नि ओंख्रि मोनजायो सबाय ओंख्रि मोनजायो दालि लाब्राखौ गोथाव मोनदों आं हाबायाव जानाय बायदि मोनदों गयावसो रङियायाव स्टेशनजों मोनसे हटेल दंबावोनो बेखौबो मारिहैगोन गाबोन टेस्ट खालामहैगोन गाबोन जाहैनाया ब्रिज बानायगासिनो दं रङियावबो नै बेफोरबायदि आरोखि हाइवे रड बे फुरा ओरै ब्रिज ओमफ्राय समायना हटेलाव जानानै फैबाय जाफैयोब्ला जाफैनो हागोन अमा बेदरखौ आं बारा टेस्ट मोनाखै सबाय खारै अनला ओंख्रि ओमफ्राय नाफाम बाथोन ओमफ्राय फिसा फिसौ गोबां आइटेम मोनो जाफैनो हागोन आरोखि बे खाथियावनो आदा सासे लोगो मोनबावदों बिदा गामिनि गया फ्रि मोनजाबोलायबायलाय गय फ्रि माबा माबि फ्रि मोनजालायबाय आदानि अननायाव नै माथो ब्रिजआ बा मेगन देरलायनाय नायलांबाय माथो हाद्रि सिङाव ओरैबायदि माबा माबि जानानै दङ आरोखि हस्पिटाल कम्पाउन्ड मोनफैबाय ओमफ्राय बे हस्पिटालावनो बिदाबो दं ओमफ्राय दा बे ब्लगखौ फोजोबनोसै एसे नायदो कम्पाउन्डआव बै